गिबियावनो बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावग्रोबाय। दा जोंहा फैगौ 20, 21, 22 आरो 23 जानुवारि बेवहाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गा 50थि माने सनाथि मायथाइ फोरबोआ जानो थाखाय गाजा गोमजायै थाग थियारि जागासिनो दङ जोंनि गहपुरनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव। दा बिनिनो जोङो हारिमु आफादनि जानानै जोङो दालाय आफाद हिसाबै जेसेबांनाखि प्रिपेरेसन जानांगौ बे प्रिपेरेसनखौ जोङो गोबां दिन सिगांनिफ्रायनो जों खालामगासिनो दङ। दिनैसिम जोङो 80% साक्सेस जाबाय। दा 20%आ नैबे जोंहा आरो सानब्रै सानबा सम दंबावो। बे समनि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो आयदाखौनो जोङो क्लियार खालामगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बे जाफुंगोन थारैनो। दायो बिनि गेजेरजोंनो आङो गासै बर'फोरनिसिम आङो फोरमायहरनो सानो जे दा जोंनि बे गा 50थि सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय नोंथांमोननि हेफाजाबखौ जोंनो नांगौ आरो अरायबो नोंथांमोनखौ जों बरायगोन। बेजों लोगोसे जोंहा 20 अक्ट'निफ्रायनो हरनि समनिफ्राय जोंहा बेवहाय एग्जिबिसना बेवहाय अपेन जागोन। दा एग्जिबिसन अपेन जानाय लोगो लोगो जोङो एग्जिबिसनाव जोङो गाब गोनां रंजानाय हाबाफारिखौ जों लादों। सानफ्रोमबो हाबाफारिखौ जों लादों। बेनिखायनो बुहुमनि खना खनला थानाय जोंनि ब्रह्म धर्म सिबियारिनि अनगायैबो गुबुन धोरोमारि जाय बिथांमोनहा फैनानै बेयाव पारफर्म खालामनो लुगैदों बिथांमोनखौ जोङो अरायबो बरायगोन आरो अरायबो एक्सेप्ट खालामगोन। दा बेनिखायनो जोङो धोरोम राव भाषा बासियालासे जों बयखौबो खौसे हारिमुआव हेफाजाब होनो थाखाय गासै बर' फिसाफोरखौनो आं खावलायबाय आरो जोङो गोजान गोजाननिफ्राय नुजाफैनो हानाय गासिबो आइ भक्त बाबामोनखौ जोङो गोसो गोथारै बरायनो जों नाजागोन। गोसो गोथारै जाहोनो लोंहोनो जों सेस्था खालामगोन। गोसो गोथारै नोंथांमोननि गोसोखौ जोङो फुरथि खालामहोनो जों सेस्था खालामदों। दायो बे नाजानाया फैगौ 20 अक्ट'सिम जेब्लाबो थाबाय थागोन आरो बेखौ जों जाफुंगोन होननानै पुर्णप्रद ब्रह्म आफा इसोरनि खाथियाव जों आर'ज गाबनानै दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव जों फोसावनाय जाबाय। ओरैनो जोंनियाव 21, 22 बे मोननैयाव जोंहा मोनायाव हारिमु बिलिफां थानाय नङा। थागोन नाथाय बै जिथुनाखि डेलिगेट्स आरो जिथुनाखि सावराय मेलफोर बिनि गेजेर गेजेर थागोन हारिमुवा। नाथाय गोगोम हारिमु हिसाबै जोंहा 23 अक्ट' जोबखालि बेवहाय जोंहा बर'नि सासे लेजेन्डारि आर्टिस्ट टप मस्ट आदा बिग्राय ब्रह्मखौ जोङो हांख्रायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा आदा मेन्डेला ब्रह्म आरो जोंहा बेखेवनो फैगोन जोंहा हानि बालि होनो आदाखौ गुबै मुङा सरि आङो माने एसे बावनानै दङ उनाव मिथिगोन नोंथांमोना। बिथाङा बेखेवनो फैगोन। बिथाङा बिबि कलेज किसान कलेजनि सासे लेक्सारार बिथाङाबो जोंनो बेखेवनो नुजाफैगोन आरो लोगोसे जों दा नैबे साननैसो जिथु सम दं बे समनि गेजेराव जोङो सानैसो जाखांफुनाय जुनियर आर्टिस्टफोरखौ जोङो लाबोनो थाखाय सेस्था खालामबाय थादों। बोरै समजों लोगोसे गोरोबलांगोन होननानै जों आसा खालामदों आरो बेखिनियानो। जोङो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो मावथि सांग्रां दा जोंनि दैमालु जोहोलाव गेलेग्रा फोथाराव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ खुंनो थाखाय जों लाहार फाहार जागासिनो दङ। दा बेवहाय एग्जिबिसन मोनसे दङ। बे एग्जिबिसन सिङावहाय ब्रह्म न'खर बा अधिष्ठाता न'खर जोङो दिन्थिफुंनो थाखाय गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै जोङो आग बारायदों। दा बेवहाय न'फ्रा जाजोब्बायानो माखासे एसे साजायनो थाखाय दंबावो। दा जों बेखौनो बयनिसिमबो जोङो फोरमायहरनो थाखाय जोङो दिनै आग बारायदों। दा बेवहाय जोङो सिबिसालि न' दङ, उन्दुग्रा न', गलि दं, बाख्रि दं आरो सोरगिदिं बिफां लाइफां एसे गायनानै दोनदों जोङो। जों बेखिनिखौनो सासे अधिष्ठातानि न'खर बा ब्रह्म न'खर हिसाबै जोङो दिन्थिफुंनो थाखाय गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जानानै जोङो आग बारायदों। दा बेनिखायनो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 50थि सनाथि मायथाइ फालिनायजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 25थि बा रुफाथि मायथाइ बेयाव सरजाबनानै खुंनाय जागोन। दा बावहाय जोङो गहपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादानै जानानै जों बेखौनो खावलायनो सानदों जेसेबां बुहुमनां जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि दङ गासैबो जाहाथे जिल्ला आन्चलिक प्राइमारि मोनफ्रोमबो दखरा आफादनिफ्राय जाहाथे बे सनाथि मायथाइयाव लैहोर बाहागो लाफैयो। जाहाथे बे गेवलां मेल
बे हाबाफारियाव जाहाथे बयबो जाहाथे फैनानै बाहागो लानानै मोनसे समायना रमायना रंगिना संगिना जाहाथे जाफुंसार होयो जोंनि ब्रह्म धोरोम आफादा थांनानै थायो जोंनि गुरुदेब कालिचरन आफानि जि बिहोमा मावनानै गालांनाय बेफोरनि सायाव जों मोजाङै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बिनि बोसोनथिफोरखौ मानिलायनायनि गेजेरजों जों बुहुमाव मोनसे गेरेमसा बर' हारि जाथि हिसाबै मोनफ्रोमबो हाबाफारियाव आग बारायलांनो हायो जोंनि बर' जाथि हिसाबै खौसेथि अनलायनाय जाहाथे जोङो मोनफुंनो हायो गुरुनि आशीर्बादजों जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा बर' हारि हिसाबै जोङो दालांनो हायो जों बेखौनो गुफुर आन्सलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै जों गुरै दखरा आफादनि बा मोनफ्रोमबो प्राइमारि आफादनि जाहाथे आइ बाबामोना बाहागो लाफैनानै मेहेरगोनां बे सनाथि मायथाइखौ जाफुंसार होफैयो बेखौनो जों गुफुर आन्सलिक ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद जानानै खावलायबाय खुलुमबाय।